জাকৈ ছ'চিয়েল ডেভেলপমেণ্ট NGO আমি বিগত 2 বছৰ ধৰিও গৰীব দুখীয়া মানুহৰ মাজত বস্ত্ৰ বিতৰণ কৰি আছোঁ। এইবেলিও আমি আজি বস্ত্ৰ বিতৰণ কাৰ্যসূচী হাতত লৈছিলোঁ। এইটোৰ আৰু লগত সংগতি ৰাখি যোৱাকালি যি আমাৰ অপূৰণীয় ক্ষতি হ'ল বৰপেটা ডিষ্ট্ৰিক্টৰ সত্ৰীয়া নগৰ হিচাপে বৰুৱা সত্ৰীয়া তেখেত আমাৰ মাজৰ পৰা স্বৰ্গত গমন কৰিছে। তেখেতৰ প্ৰীতিক্ষেত্ৰ সদ্গতিৰ কামনাৰ কাৰণে আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠানৰ আয়োজন কৰিছোঁ। লগতে গ্লোবেল ৱাৰ্মিঙৰ কাৰণে যে আমাৰ মটো হ'ল যে বৃক্ষ দান কৰা, বৃক্ষ ৰোপণ কৰা, সেই কাৰ্যসূচীৰ লগত সংগতি ৰাখি আমি গছপুলি বিতৰণ কৰিছোঁ আৰু গৰীব দুখীয়া 30-40 জন যিবিলাক মানুহে খুচি খায় তেনেকুৱা মানুহৰ মাজত আমি বস্ত্ৰ বিতৰণ কৰিছোঁ। আৰু অনাগত দিনতো এনেকুৱা কাৰ্যসূচী আমি লৈ থাকিম আৰু ৰাইজৰ সহায় আগবঢ়াম। আমি যোৱা 1 বছৰ ধৰিয়ে কাম কৰিছোঁ। নতুন আমাৰ অৰ্গেনাইজেশ্যন 40 জন মানুহ আমি বস্ত্ৰ বিতৰণ কৰিছোঁ। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc लोगोआव BEd DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय लोगोआव BEd DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।